खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गोसो सिंनि बाथ्राखौ बुंथिना लानो हायै जानो हागौ। उसुखुथुजों साना बारलांगोन। वृष राशि। सोरनिबा मोजां खामानि मावनायनि थाखाय नोंथाङा मान मोननो हागौ। मिथुन राशि। मानिबा जाहोननि थाखाय सोरजोंबा गाज्रि राव होनजाना नोंथांनि गोसोआ बायस्राजोबनो हागौ। दुखु गोनां सान। कर्कट राशि। गावनि नाजानायजोंनो जेरैबो बिथिङाव नोंथाङा जौगानो हागौ। सुखुनि सान। सिंह राशि। नोंथाङा गावनि फालतु आखुनि थाखायनो सुबुंफोरजों रायखोमा जानो हागौ। कन्या राशि। नंखाय खोथा बाथ्राखौ लानानै नोंथांखौ गाज्रि मुङै बांसावनो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम। तुला राशि। गोबांथार खामानि मावनांनायनि थाखाय नोंथाङा देहाखौ मेंनाय मोननो हागौ। वृश्चिक राशि। नोंथाङा गावनि गोसो थोनायजों सम बारहोहरनो हागोन। गोजोन सान। धनु राशि। समाजनि मोजां हाबा मावनायनि थाखाय नोंथांनि मुङा गोसारनो हागौ। गाहाम सान। मकर राशि। नोंथांनि देहाया माबा मोनसे जाहोननि थाखाय खहा जानो हागौ। देहाखौ जोथोनै लाखिनाया गाहाम। कुम्भ राशि। गोबां जेंना जेंसिनि जाहोनाव नोंथाङा जोबोर जेंनायाव गोग्लैलांनो हागौ। दुखुनि सान। आरो मीन राशि। माबेबा गोब्राब खामानि मावनांगौ दंब्ला नोंथाङा गावनि साहसजोंनो मावनानै लानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।